बैसागो बोथोरनि से खालाराव उन्दै गिदिर बयबो गावजों गाव खुलुमलायनाय हाबाफारि दिनै लायो जोंनि गामियाव। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा सावनानै साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार खालामदो। बैसागोनि भिडिअ' बैसागोनि से खालाराव जों बयबो गामिनि सुबुंफोरा उन्दै गिदिर गावजों गाव खुलुमलायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव जों बयबो गोसो खुसियै बयबो खुलुमो। बेफोर हाबाफारिखौ जोंनो नांगौ। साफ्रोमबो बर' सुबुङा उन्दै गिदिर बिदि खुलुमलायनांगौ। उन्दैया गिदिरखौ खुलुमनांगौ, बोर होनांगौ, मान होनांगौ। उन्दैया गेदेरखौ मान होनांगौ, गेदेरा उन्दैखौ बोर होनांगौ, गेदेरखौ उन्दैया मान होनांगौ। बेफोरखौ जोंनो नांगौ। बर' समाजाव बेफोरो गोदोनिफ्राय दंबाय थायोमोन, जों बेफोरखौ फालिनो गारनो हमबाय। बेनिखायनो जों साफ्रोम सुबुंफोरा बैसागोनि से खालाराव ओंखारनांगौ, गोसो खुसियै रंजानांगौ। रावखौबो लामा मोनलायालासे, गाज्रि मोनलायालासे जों दावगानांगौ। जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जि खैफोद आफोदनिफ्राय बारग'यो आरो गावजों गाव सोलिनायाव जेबो उसुबिदा जाया। जों बेनिखायनो सुखु दुखु आगोलाव जि मावबोनाय दाय गोरोन्थिफोरखौ निमाहा बिनाय आरो फैबाय थानाय समफ्राव जों गावजों गाव मोजाङै सोलिनो हानायनि थाखाय जों बोर लायो जोंनि आबै आबौमोननिफ्राय, जोंनि गोदोनिफ्राय। जोंबो बिथांमोनखौ बिसोरखौ मान होयो। बिराद मोजां बेफोर बोथोरा। नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि हाबाफारि लादोंबा कमेन्ट सेक्सनाव मेसेज बा कमेन्ट खालामनानै हर। जुदि गावजों गाव उन्दै गिदिर बिदि खुलुमलायदोंबा कमेन्ट सेक्सनाव मेसेज कमेन्ट हर। बेफोरबायदि जुदि हाबाफारि बबेबा गामियावबा गैयाब्ला बेफोरबायदि हाबाफारिखौ लाजायो होननानै आं सानो। बेफोर हाबाफारिया बिराद जोबोर मोजां। बेफोर हाबाफारिखौ बबेबा गामियाव जुदि गैयाबा खालामनानै ला। जिखिनि थायो, जिखिनि दङ बेखिनिजोंनो लायोबा, बेफोरबायदि खुलुमनाय हाबाफारिखौ लायोबा मोजां आरो। बैसागो बोथोर सफैबाय नालाय हारमनि दामनोबो सोलोंबाय नै जोंना आर्मि आदाया। Gatung bro, mas komedi. Sila na